nirok ni thani go tipralan mana de maya gerta tipralan mana de baya bona anta bok nirok ni ora kisi che sai rai chung tipralan manai ba ke manai nirok 19 জাতি তো নাই রক শুধু ত্রিপুরা মতাবাই বিজেপি অ্যালায়েন্স নাই মমতা বন্দ্যোপাধ্যায় ত্রিপুরা মতাবাই সিপিএম অ্যালায়েন্স নাই মমতা বন্দ্যোপাধ্যায় ত্রিপুরা মতাবাই কংগ্রেস অ্যালায়েন্স নাই মমতা বন্দ্যোপাধ্যায় जों তাবো আলাদা রাজ্য নাঙ্গো আলাদা রাজ্য মানে সেপারেট স্টেট जों সেপারেট স্টেট নাঙ্গো ও সেপারেট স্টেট বা প্রমাণ নাই 2023 सिगाङो महाराजानि नेतृत्वते जों दाबो ओ जागायाव केन्द्र सरकार सुनो आलादा राज्य खागिरावानि बाङै दाबो तियार जाग महाराजानो बरना हारि दं दाबो सुनो बने बागैनो जिनि थानि मानसकथाय जे बाके जों मानसिनाय जों जदि केउ सरकार बाय एलायन्स नाय हायरबि जों जदि केबो बानसकनि तंका त्रिपुरा मथनि नेतारो बा त्रिपुरा मथनि नेतानि लिडारनि बिसिंगो आय आरिने त्रिपुरा मथाबाय बीजेपी सि जदि जों एलायन्स थांलायसिनाय बिना प्रतिश्रुति बिना कम्प्रमाइज जदि गै तंकांके त्रिपुरा मथनि बिसिं त्रिपुरा मथ बाहायनो नेता दं जों हाय सिरिं सिरिं आसगै दंया कारण जों थुंजाखा IPFT को थुंजाखा ताक त्रिपुरा मथा बिसिं जों थुंजागनि थांखोखे लिडारनो जों नाय दंया लिडारनो जों तुमा खायनाय लिडारनो जों सिखारनाय अ सिखारवनि जों जरा सफायखा दाबो जों ते आसगै दंया ताखौ ते बुखसं निरकनि थानिगो अक कजारान सिफाय तासिंगो सिनि बुखजो साइ थांखा केबो निनि आनिता हलाय दे केबो कसा कुफुर कताल मायता हलाय दे तमन ताबक जरा तुइति प्रमथागो अमहाय जदि नै तंकांके बरि सामन खायनि बागै जों ते आसगै दंया जों केबो नाया खरकसा जों नागै बन बमहाय खायनाय जों याफिसेना अमसि ताकसं जों जोंनि बिसिंगाव ककबामानि निरक्ता थांदि जों एकमात्र काइसेल नाहारमों जोंनि नाहारमों बोसकां 2023 जों सगेम बीजेपी आइ कांग्रेस आनि बरना कयनाय कुनो समय वानसानि तलागो जों दंनाया ओ एडीसी एरियाव आंजा खायमानि बासिं मा दंनाय अम्पिगो आनि चेचिमांनाय तुइदु आनि चामांनाय कारण एडीसी ताबोतिनि याफागो जों सरकार जों चालावै दङ जों जे हमानि मसिमांनाय सीपीएम 25 बोसोर खायका अर जागा सीपीएम पार्टी बस्तां जागा आनि बर खरक बुसु दुकान दंखा निरला खायनायले खरक बुसु दुकान दंखा बिल्डिं तांनांगौ आनि सीपीएम खायनाय कलय जमाता मरथमनि यारक माबसे दंखा जागाबाव ini BJP फायका BJP सिमानि लगे दंखा प्रशांत सानि लगे दं आनि बर रक आनि BJP खायनाय जनजाति रक बै समनि नै अमा खायनाय रक आइ BJP दंनाय रक संखलानि जमाति रक BJP खायनाय रक प्रशांत सानि तलासि दंलै अर सुजु बाजाराव साधारण वानसा BJP खायनाय आनि बर बर तलासि दङ बने बागैनो जों IPFT फानो खायथों त्रिपुरा मथा फानो खायथों INPT फानो खायथों एडीसी आन्डाराव जों वानसानि तला वानसाबाय तलजागनाया आनि बर'नि बासिमा तलजागनाय बर' आं सिबरनो थामावनाय आं आनि कक्सिबरनो फोरांनाय बने बागैनो जों सयबायलिया ताबो अर जागायाव MLA जों जानाय MDC जों जानाय जा तमनि जों खायो कितना आं वानसानि तला दंनायबा वानसा बोसो मोसौ उन्थुजा सिखायाब्ला बने बागै निरक बरक सि जदि जाति गतम गतके जों बाहायनो जाति गतम मांगला थाकसो आगरतलाबो आनि MBB कलेज बटिं थांमानि बुजागबायखा निरक लुखनामलै निरकनि बोसाबोतै बोसाजों बोसाला सरो जत्त टाइम तक जोंखौ अमरपुराव
बरपुरा कलेज बतिं थांनिका बुजाक बायखा थांनि जों सिरि सिरि दंनायबा जों ते सिरि सिरि दंनानै जों राखरि खोथा खोसं बने बागैनो बाध्यतांगै आनि बर' अग्रपन्थी माहाबो निरक साइदमान नेने विजय कुमार रांखल टीएनबी माथांका मोहन बासिजो मातिया आने तिमा खाइखा रंजित देबबर्मा एडिटेम मा खाइखा तांगै मा खाय छजं याचों बने बागै जों यागा AK-47 जों मारो जों AK-47 दंने आकाइल हाताबाव ताव मंग्रो